हेलो रायजोफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासि हरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दङ मादैयाबो दासान्दि एसे मोजाङै दङ गोदान बोसोरखौ लानानै मादैया दिनैनि दिनाव गोदान भिडिअ हगार हरनो नागिरलायबाय जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो जाय नायनो मोजां मोनगिरि बे बिथांमोनहाथ' अराय दिन नायो आंनो मोजां कमेन्ट्सबो हरो रायजोफोर मादैनि भिडिअआथ' बिदिनोसै संनाय जानाय न'खरनि सोर थांनाय फैनाय सोर मा जादों बेखौ फोरमायहरनायानोसै मादैया दिनैनि दिनाव मा फोरमायहरो नायदोलाय बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै दे मादैजों लोगोसे दसेखिनिखौ थाफानानै नायदोलाय दे रायजोफोर अननानै नायदों मा नोंसोरो मा साबजेक्टनि प्रजेक्ट बानायदों मानि थाखाय मानि थाखाय हा रेन वाटार नोंनो बानायजोब्बायना बाबा बानायफायाखिसै नै गावसोरनो बानायजोब्बाय आंना फिसाजोआ साइन्सनि बोरो बिजायं ओरै समाबो दासो बानायहांदोंना नै बिजायंआबो बानायहांबाय बेहा दासो स्टार्ट कालारा आलदा होदो बाल ना गावबागाव नोंना बै कालार होला माना बै कालार होला बैहाय नोंनाबो जायाखै सना बैहाय सिथाबाय बाहाय कभार सिथाबाय नोंना बेहाय ग्रिन होनसै बे सना ग्रिन होबाय नैबे खोरखि ओमफ्राय नों एखे जाबाय बेखौ आलदा लाबोनांगौमोन बिखबखौ नोंसोरो ए ग्रासखाय बेयो ग्रासखाय ग्रिन होबाय ट्रिसानालाय बोरो जोंना हा नोंनाबो हैनांगौ माबायाव मा नाममोनलाय स्कुला नोंना बिद्दाबिलियाव हैनांगौ नोंनाबो आयै ओरै नाहरलाय आंनि सना आयै दे बानायदो नोंहाबो बानायगासिनो थारो दे नोंनाबो रो माथो गैया अबे बानायदो जोंना नै बिजायंआबो बानायनो गोरोंथार बानायगासिनो थारो सनाया गावसोरनो बानायजोब्बाय दे रायजोफोर जों मोनसेबो दांनाङासै गावसिनि आखाइजोंनो तैयार खालामजोब्बाय रायजोफोर नै जोंना हांसोफ्रा आदार जाखावजोबलायबाय दाउआथ' गैजोबलानो गोमाजोब्बाय दाउदैया दा दैखौ खायाखैदां ना दाउदैया थाथ'लायबाय रायजोफोर दैनाया आन्दार बाहारा बे सिङाव थाग्रा जोबसोना बाहाराथ' बाहार फैखायानो बे सिङाव थाग्रा जोबखासो बाहारा गैया फैया रायजोफोर नै जोंहा फान्थाव ओंख्रि संबाय नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ टेस्टि फान्थाव ओंख्रिया रायजोफोर जोंना दाय जानायल'सै जेबो गैला जोंनि बिजायं गुमा गयं फैसायानो गाबख्रावगासिनो दं रायजोफोर खोबहाबनानै होथ'नोसैलाय रायजोफोर नै जोंहा फान्थावआव नैबे ना गोरानखौ होनोसै दे दाखालिनि ना गोरान मोननाया फोराननाया बेनो रायजोफोर सुसु सासाबाबो एसे होनानै जानोसैनो मोजांखौ बासिनानै बारलियाबो एसे दंबावो बेलाय नै जोंना फान्थाव ओंख्रिया बिमादै उन्दैया एरबाय ओरै सासे ना बासिबाय आंहा थांनांगौनि रेडि जाबाय रायजोफोर फान्थाव ओंख्रिखौ आं मोनजाला दे दा मोनायावसो जायोबा जाफैसिगोन आङो ओइ जुलु त्रिसायाव फै थांलायखो जोंना देवानियालाय हेल' रायजोफोर नै मादैया थांनो ओंखारबायबो दिनैनि दिनाव थांसै नै ओंखारलांसै टाइमाबो जाबाय ट्रेनाबो फैगासिनो दङ गसाइगावआनो बारबायदां रायजोफोर हाखु दाखु बिबोनांजों दोनलांजानोसै आङो बाइकजों नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअआ दिनै ओरैनो एसे सर्टकाट हगार हरबाय भिडिअआनो जेबो लानायबो गैया आरो आपल'ड खालामनांगौआवबो दिगदार जायो नालाय आङो जा दं मोखाङाव बेखौनो नोंसोरनो आपल'ड खालामना होनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जोबजासिम मादैया लामायाव ओंखारबोबाय नै रायजोफोर बिबोनाङाव फैगौ आङो बाइकआव गाखोनोसै गाखोबाय रायजोफोर बाइकआवबाथाय जि दिगदार मोनो दे
क्वालिटियावबासो मोजां नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ मादैया भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन दे रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय